अर्गानिक फट' लादों मारैमोन जों फिल्म शुटिं मोनसे गेदेर फिल्म फैगासिनो दङ बा मुभि जायखौ होनो बर'नि दा सोर सोर दङ माबायदि जागोन मा मुभि आं दा उनाव फोरमायनो नाजागोन अलमस्ट सफैबाय बारा गोजान नङा क'क्राझारनि साखाथियावनो ओमफ्राय लोगोखौबो फन हरदों आं लोगोखौ फैगोन नामा नोङो होननानै लोगोआबो शुटिं लालाबाय थायो बियो नैबे ब्लगजोंनो फोरमायगोन आं नोंथांमोननो दा थांगासिनो दङ मेकआप लागोन जायगायावहाय ओरैहाय मोनसे जायगायाव हा नायबावदों नालाय आं एसे बेखौनो नायथावथाव ओरै खाथिबो ओरै फैबाय दा थांगासिनो दं सिगाङाव बिथां सारबो दङ बेखौ नुखादों नोंथांमोना दा नुगोन थांगासिनो जों फट' लादों मारैमोन जों ओमफ्राय मा बेयावनो रानजोबनाय जाबायमोन ना आइजो आफादफोरजों सावरायनानै फैबाय उदै सानायखौ नायनानै मिनिगासिनो बिसोर आंनिखौ माने मैया नुदों जाहैदों ओमफ्राय गावस्रा पस्ट अफिस माबा खामानि दंनो थांदों फैबाय जों लामाया एसे जोंहा हेद दा बुंबाबो थाग्लाय सारा रागा जोंलाय लागोनलै माखौब्रा ओइसथ'आ माबाया नै लामाया गाज्रि जायाखै मानो फाग्ला बे दैज्लाङावलाय एसे एनै जाखागोन बेखौ होनजाबाय जारलाद्रायलै नोंसिना गोजोननि सान्थिनि गोजोन बिटिआर बिदिखौ माथो बारा माबायदि बारदों नुवाखै नोङो जे गोजोन थायोबा गासैबो जायगायानो गोजोननो मिथिबाय परिबर्तन जानाय लोगो लोगो बारफ्रा माबायदि बारदों नुवाखै नोङो खोलो खोलो बारखौबो बेयाव लाङोबा मा होनबावब्रा मानसिया फाग्ला जाजोबसिगोन दालै संसाराव परिबर्तनफ्रा बेफोरबो मोनसे बारामोन सिगां दा माबायदि सुदेम बारदों फाग्ला जाजोबसिगोन मानसिफ्रा नहवा खोथाफोरखौ लानानै मा बुंलाबायो परिबर्तन मानो परिबर्तन जायाखै जादोंब्रा जोंनि साननायफ्राबो सानफा एफा सोलायदों परिबर्तना सोरनिबा थाखाय सोलायाथ' गाव गावनि सोलायनो हायो दिनै सोरबाया गाज्रि आखुनिफ्राय मोजाङाव फैदों सोरबाया मोजांनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जाहैदों सोरबाया लेखाखौ साबसिननिफ्राय हामसिन रोंलांदों गियानखौ साबसिननिफ्राय हामसिन आरजिनो हालांदों दिनै सोरखौबा निमाहा होनो हायामोन बे मानसिखौ निमाहा होनाय बेफोरबो मोनसे परिबर्तन गासैयाव परिबर्तन होनो न' डाउट खालि लामायाव माबाफोर डेभेलप जाबाल' परिबर्तन जायो बे नङा परिबर्तनाथ' जोंनि बड'लेण्डआ जेलासिम बै समावनो जेला बिटिसि बिएससि मोनदों बिएससिनिफ्राय बिटिसिनिफ्राय दा जे आरो बिटिसिखौनो आरो गुबुना सालायदों बयहाबो गाव गावनि आइडिय'लजि आलदा आलदा थायो बिटिसिनि सिगां मा दंमोन लामाफ्रा नोंसोरसो नुगोन जोंथ' बिटिसिनि सिगां बिएससि समाव बिएससि समनि आगोलावथ' जिबां गैयामोन बिएससि समावबो बहुत बुस्थुआ जायाखैमोन थेवबो बर'आ मोनसे एसे सिनायथि सिक्रिटि गावहा मोनसे सालायनो हानाय गोहो मोनदों दिनै सोर मा बुङो बुजिया खिन्थु बयहाबो गाव गावनि आइडिय'लजि थायो बयहाबो गाव गावनि आइडिय'लजिजों गाव सालायो खिन्थु बाथ्राया जाहैबाय डेभेलपा जाया नङा जादों बारायनायनिफ्राय बारायबोदों हयथ' मोनसे खोथाया बेनो एखनबा समाव सोरनिबा मावनाया बहुद स्पिड सोरनिबा मावनाया स्ल'लि मोजां बेफोर आरो खिन्थु सोरखौ मा बुजायनो हानो जेलासिम गाव निजे बुजिनो नाजाया अब्लासिम मालाबाबो रावखौबो राव बुजायनो हाखायानो दा बांसिन जोंनि मानसिफ्रा अफाय थांदों सोरखौबा माबा बखिनो सोरबा माबा मोनसे माबा गुरै नुयोब्लानो बेखौ नारसोनाय एबा बुंनानै दाबायनाय दिनै थैनायनि उनाव बिराद बाख्नायगोन मानसिखौ गोथाङाव थांनानै मानो बाख्नाया करेक्ट बे आरो जोंनि बर'आव आंनि मथेब्ला जोंनि बर'आव खुनु सावनांनाय होननाय सोदोबां गैया ब्लाडआवनो दंखायो जोंहा गरम बारा गावजों गाव मोनसे माबालायनाया धैर्य होननाय बुस्थुआ खम खुनु साव होननाय बुस्थु थायालै सावाबोथ' फिरायोना मानो फिराया जानो इसिग्राब गिदिर फुजा होयो इसिग्राब जाया लोङा थानानै बयबो धोरोमिया मानसिफ्रा गाव गावनि धोरोम आसार खान्थि निथि नियमजों बहुद फालिबोदों बहुद आर'ज गाबदों दा मानो जाया जायो सोरबाया सोरगोबास मोनाखै बेफोरबो मोनदों दिनै नंखायनो गासैबो
माने गाव गावनि साननायफ्रा नियतफ्रा थिग थानांगौ गोजोननाय थाबाय सारनिसिम गुवारै बेखेवनाय बरफ फिल्मनि शुटिं आं मुभि नामखौ खिथाथ'वाखै दाबो एक्चुअलि आंबो एक्जेक्ट मिथिया नालाय दाहाय मिथिगोन र' नेनानै थाखादो नायनो लामाफ्रा माबायदि नायनो हागोन बबाव जाथावथाव शुटिंआ ओरैबायदि सिं सिं हाबबोबाय फुरा हाजो नांफैखाबाय बै हाजो नांहैयो दा मोजां जायाना फरायसायावनो गोलैजोबो ना बेयो जा मोजां ना होमबाथ' मैदेर फैजोबो बेजों सेस बुस्थुआथ' अफायब्रा बाहाय आं दा दंफैयो श्रीलंका राबननि जायगायाव 2 नम्बर हादान पारा नामा श्रीलंका होननाय जायगायाव बावसो शुटिं जागोन बैनिफ्राय बर्डार जाहैबाय हाग्रानि ओइ खुन्था दङ मैदेर फैयो दा बेबायदि सानै आनै आमाय दङ बोराय आयु सोलिया एथ' बुरजा दोनबाय जोगोनार नांगौ आंनो फैसायानो मेरला नैबे जोगोनारा खै थाखा आमाय खै थाखा थाइसे लांबाय खै थाखा ए बेयो 80 थाखा गाहाम फानोमोनलै हरदोब्रा थाइसेयाव थाइसेयावनो फानथ'ला हरबावगोन ना हरबावला लांबाथ' हरजाबाय हरदो थाइसे हरदो होनबालाय थाइसे लांखांबाय बे बिसोर बेलेग जों बेलेग बेखौ लांसै बेखौ ना बेखौ लां नैखौनो हरदो देरसिनखौ ओरै लाबोदो अर्गानिक लाबाय 60 मोननो आं 100 होबोनो सानदोंमोन बेसाराफोर बोराय बुरैल' गैया फैसायानो खुस्रायानो गैला ओमफ्राय जेने थेने खुस्राया फिसा दंमोन आरो 70ल' होबोनो हाबाय बेबो सासे आदानाव खुस्रा लानानै दा 500खौ सिफायनानै होफिननो लाबाय आरो जागौमोन शुटिंआ जाग्रोथोंसै र' नैबो शुटिं जागासिनो दं सान्दुं गोसाखाय थाङाखैमोन आं थांसै आं दसे ओइ तिरपाल खोबदों गारि खुलिजोबनानै थाबाय इयाव लोगोआ फैलादों बेबो गरमा थाब रेडि गैयामोन ना बिसिना शुटिं लानो ओंखायनो थाबबो जायासै रायजोफोर बेनो जाबाय मुभिया गुथाल मुभि नोंथांमोना नुनो मोनगोन थाबैनो रिलिज खालामगोन ना बिथांमोनाबो माखासे चिरांनि डिरेक्टरफोर आरो प्रडिउसार बिथांमोननि नाजानायाव फैगोन बियो बिलेन हिसाबै दङ थाख्लाय सार आरो हिर'इन हिसाबै माने कमेडि टाइप आरोना मुभिया बिदि जागोन दा थांनि आं बेयाव शुटिंआ एक्जेक्ट माबायदि जागासिनो दं दसे नायनोसै हायोब्ला नेक्स्ट ब्लगाव लाबोगोन आं गोलावद्राय जाथारसै ना भिडिअआ ओंखायनो आं बेखिनियावनो दोनथ'बाय फोरमायखाबाय आं गुथाल मुभिनि शुट जागासिनो दङ थांनि र' बोरै दङ खबरफ्रा दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल